खुलुमबाय बयनिसिमबो, हेल' एभरिवान। फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो एसे नायलांदोलाय आरोना। थ' सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावबाय। थ' रायजोफोर, बे साननैसोआहाय जार्नियानो जार्नि जाबाय थागोन आंनिया। थ' दिनैनिफ्राय आरो जार्नि स्टार्ट जासिगोनलाय आरोना। गारियावहाय गाखोनोसैलाय, जात्रा खालामनोसैलाय, एसे गोबां गोजान जायगा थांनांगौ। दा जिये नहक, आङो साननैसो सिगां मोननैसो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन जोंहा जिथुनाखि कन्जिता बर'नि सायावहाय। थ' जास्ट आं एसे एसे फंनैसो सावरायलांदोंमोन आरोना। दा गोबांफोरा कमेन्ट हरदों दाउखि सिलिं बायदिसिना माबा माबि गोबांथार, आरो खायफाया बुंहरदों हाबा लादो बायदिसिना। बोरै हाबा लानांगौ जाखो? फाग्ला फाग्ला अलरेडि हाबा जाखानाय आरो बोरायबायानो होननानै बुङोब्लाबो भुल गैया। आंना अलरेडि हाबा जाखानाय आरो जुलि जाखानायसो आरोना। थ' जायहा जि कमेन्टस होग्राफ्रा होखागोन, मोजां मोनखायो बेबायदि कमेन्टस होनानै होबाय था। दा जोंहा भिडिअ बानायनांगौ, जोङो भिडिअखौ जोङो बानायखागोन। गोबां रोखोमनि कमेन्टसफोर फैनाय नुनो मोन्दों आरोना। दा रायजोफोर, आङो आरो बांद्राय जेबो बुंनो सानाखै। सोरबा कन्जिता बर'नि सायावबो आरो सोरनिबा सायावबो आङो कमेन्टस होग्राफोरनि सायावबो बांद्राय जेबो बुंनो सानाखै आरोना। रायजोफोर, आङो दिनैहाय बारा गोलाव खालामा, बेसेखिनि बाथ्राखौनो आङो शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादोंमोन। गोबांफोरा कमेन्टस खालामखागोन, खालामबाय था, आंहा बुंनांगौ बेवहाय जेबो गैया आरोना। गावबा गाव खामानिखौ मावलांबाय थागोन। दा कमेन्टस खालामग्राफ्रा खालामखागोन, माथो बुंनो आरोना। थ' जोंनियाव बेबायदिनो भाइरेल भिडिअसफोर फैयो गेजेर गेजेर, आरो बे टपिकखौ हमनानै भिडिअ बानायबाय थाबाथाय आरो गावजों गावनो ना नांलायबाय थागोन, कन्ट्रभारसि जागोन बायदिसिना। थ' जे नहक, आङो दिनैहाय बेंगल फारसे ओंखारनोसै आरो आङो बेंगल मोनहैगोन आरोना दसे उनावनो। स' आङो आपडेट्स लानानै फैगोन आरो नोंथांमोननो एसेबाबो दिन्थिलांगोन आरोना लामानि सिनारि बायदिसिना। दा जिये नहक, आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन। नेक्स्ट टाइम सम मोनोब्ला आङो आरोबाव आपल'ड होबावगोन आरो भिडिअ। थ' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, बाबाय।